खुलुमबाय दुलाराय बुहुमनि गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिनानावफोर दिनै जोङो बे समाव बे फुंबिलि मुगायाव जोंनि अदालगुरि सेक्रेट हार्ट पारिशनि आरो बेजों लोगोसे अदालगुरि मोनसे टाउननि गेजेराव जाय जोंनि अनजाग्रा बावैसो सिगां रुंसारि जानाय जोंनि आसामनि जाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानायनि बे थांखिखौ लानानै जों बिथांनि जिउमानि थाखाय जोंनि अदालगुरि टाउन काथलिक मण्डली सेक्रेट हार्ट पारिशनि सिङाव थानाय जोंनि बे मण्डली दिनै बिथांनि जिउमानि थाखाय जों आर'ज खालामनो थाखाय बे जायगायाव जुथुमदों। बेजों लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव जोंनिनो मानगोनां जाय जोंनि अदालगुरि पारिशनि एडभाइजार आरो लोगोसे जोंनि अदालगुरि टाउन खाथुमारिनि मानगोनां दैदेनगिरि जोंनि सिगाङाव दैदेनगिरिफोर दं आरो माखासे आइजोफोर दं। बेनिखायनो दिनै जोङो मानगोनां जाय रुंसारि जानाय अनजाथाव बयजोंबो अनसायजानाय जुबिन गार्गनि जिउमानि थाखाय जों मानो बे जायगायाव आर'ज खालामनो फैदों बिनि सोमोन्दै जोंनि गेजेराव मानगोनां आरो बिस्वजित दैमारिया जोंनि गेजेराव गुवारै बेखेवना होगोन। बिथांखौ आं दिनै जोंनि गेजेराव बिथांनि सोमोन्दै मानि थाखाय जोङो बे आर'जखौ लादों बिनि सोमोन्दै बिथाङा जोंनि गेजेराव फंनैसो जोंनि गेजेराव बेखेवना होगोन आं मिजिंथिबाय। সৰ্বপ্ৰথমে সকলো শ্ৰদ্ধেয় অসমবাসীলৈ আমাৰ ওদালগুৰি পাৰিছ আৰু ওদালগুৰি টাউন কাথলিক মণ্ডলীৰ ফালৰ পৰা শত নমস্কাৰ জনাইছোঁ। আমি আজি দেৰিকৈ হ'লেও আমাৰ মহান শিল্পী জুবিন গাৰ্গ যিটো অকাল মৃত্যুবৰণ কৰিলে আমি সকলো ম্ৰিয়মাণ হৈছোঁ আৰু তেওঁৰ আত্মাৰ সদগতিৰ অৰ্থে আমি দেৰিকৈ হ'লেও আজি ইয়াতে একগোট হৈছোঁ আৰু তেখেতৰ আত্মা যাতে স্বৰ্গত বাস কৰিব পাৰে তাৰ বাবে আমি খন্তেক প্ৰাৰ্থনা কৰাৰ আমি সময়টো হৈছোঁ আৰু ইতিমধ্যে আমি প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ ভগৱানৰ ওচৰত। লগতে তেওঁলোকৰ সকলো ঘৰৰ মা দেউতা ভাই ভনী যিমান আছে সকলো যাতে শান্তি থাকিব পাৰে, সকলো দুখ যাতে সহিব পাৰে সুখ তাৰ বাবেও আমি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। আমি জানো জুবিন গাৰ্গ অসমৰ বুলি নহয় গোটেই ভাৰতৰ আৰু গোটেই পৃথিৱীৰ এজন বিখ্যাত শিল্পী আছিল, মহান শিল্পী আছিল। তেওঁ আমাৰ এটা আদৰ্শ, তেওঁ আমাৰ অসমবাসীৰ কাৰণে ডাঙৰ আদৰ্শ। তেওঁ আমাক দেখুৱাই গৈছে আমাৰ উদীয়মান সকলো ল'ৰা ছোৱালীবিলাক যাতে তেওঁৰ দৰে ভাল সুগায়ক হয় আৰু নিজৰ জীৱনৰ প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰে, ঠিক তেনেকৈ আমাৰ সকলোকে আদৰ্শ কৰি থৈ গৈছে। আমি সঁচাকৈ ম্ৰিয়মাণ হৈছোঁ তেওঁৰ অকাল মৃত্যুত। আমি তেওঁৰ দৰে যাতে আমাৰ মাজত সকলো ল'ৰা ছোৱালীবিলাকে ভাল গায়ক হ'বৰ কাৰণে চেষ্টা কৰে আমি আশা ৰাখিছোঁ আৰু ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। আজি আমি ওদালগুৰি পাৰিছ তথা ওদালগুৰি টাউন কাথলিক মণ্ডলীৰ ফালৰ পৰা আমি খন্তেক হ'লেও এই সময়ত ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিবলৈ আমি সুযোগ সুবিধা পোৱাৰ কাৰণে তেওঁলোক যিসকল এৰেঞ্জাৰ আছে এই শ্বহীদ তৰ্পণত তেওঁ অৰুণোদয় ক্লাব তেওঁলোকৰ সকলো সভাপতি ছেক্ৰেটাৰী সকলো কৰ্মকৰ্তা সকললৈ আমি নমস্কাৰ জনাইছোঁ আৰু ধন্যবাদ জনাইছোঁ। आलदागाबाद जों दा मानगोनां आरो बिस्वजित दैमारिनि बेसेनगोनां जोंनि अनजाग्रा जाय जुबिन गार्गनि सोमोन्दै बिथां मानगोनां जोंनि अदालगुरि टाउन गणनि प्रेसिडेन्ट आदा महेश नार्जारिसिम बर'नि बिमानि रावै माखासे आं खावलायनाय थाबाय। दिनै बे समावहाय जोङो जुबिन गार्गनि बे आकस्मिक थैनायनि थाखाय जोङो अदालगुरि टाउन काथलिक मण्डली आरो अदालगुरि पारिशनि जानानै बे शहीद बिदियावहाय जोङो अरुणोदय क्लाबनि जानानै जि मोनसे शहीद बिदि बानायदों बे शहीद बिदियाव जों गासैबो ज' जाबाय आरो बिनि आत्मानि थाखाय जोङो ज' जानानै दिनै बिनि थाखाय ज' जाफैबाय आरो लोगोसे जोङो बिनि आत्मानि थाखाय जाहाथे बियो मोजाङै सोरगोआव सहैयो आरो लोगोसे जोङो नुबोबाय थादों बियो सासे मोजां गायकमोन, मोजां सासे गायक मुंदांखा हादराव बिनि मुङा दङ आरो लोगोसे बियो बे हादराव गोबांथार सुबुंनि सायावहाय गावनि मेथाइ खननानै
मानसिफोरखौ समादखार खालामदोंमोन आरो समादखार खालामनायजों लोगोसे बियो सारा बुहुमाव बिनि मुङा दङ दा दिनै जोङो दुखु मोनदों बे हथात सिंगापुराव थांनानै माबा जाहैखो बियो हथात बिनि जिउखौ खोमाना लानांगौ जाबाय बेनिखायनो जोङो दिनैबाबो जोङो दिनै बेयाव ज' जानानै बिनि आत्मानि थाखाय जोङो बिदों आरो लोगोसे जोङो बिसोरनि न'खरनि थाखाय बिसोरनि बिमा बिफानि थाखाय बिनि बिसि आरो गासै फरायनायनि थाखाय जोङो बिसोरनि आत्मानि थाखाय बा बिसोरनि न'खरनि सान्थिनि थाखाय जाहाथे जोङो बयबो ज' जानानै बिदों आरो लोगोसे जोबथारनायाव जोङो दिनै गासै बेयाव उदालगुरि सेक्रेटारि चार्च आरो लोगोसे जोंनि उदालगुरि टाउन खृष्टान मण्डलिया ज' जानानै बिनि आत्मानि थाखाय बिनि थाखाय जोङो थाम थिम जानानै ज' जाफैनो हाबाय बेनिखायनो जोंनि गासै बेयाव ज' जानाय जोंनि बिबानगिरि महिलाफोर बिबानगिरि आरो जोंनि आफादनि बिबानगिरि गासैखौबो हामबाय होयो बेवहाय फैनानै नुजाफैनानै बिनि आत्मानि थाखाय आर'ज खालामनो थाखाय बेखायनो जोङो गासै ज' जानानै बिनि मुंखौ जोङो जेब्लाबो गोसोखांबाय थागोन आरो जोबथारनायाव आङो बेखौ बुंनो सानदों बिनि जिथु मेथाइ खननाय बे मेथाइ खननायाव जोंनि फेसबुकआव नुदों बे जाबाय प्रभु जिशु ख्रीष्टआ माबायदि थैखो माबोरै दान होखो बे मेथाइखौ मोजांथार खनदों आरो खननानै जोंनि गेजेराव समादखार खालामदों आरो जोंखौहाय जेब्लाबो गासैबो खौसे जानानै जोंनि जिउखौ जाहाथे मोजाङै सोलिलाङो आरो बे संसाराव मोजां सोलिलाङो आरो सोलिनानै थांबा जोङो सोरगोआव मोजां थाहैनो हायो बे मेथाइ देंखोगिरिखौ बे खननानै जोंनि सारा बुहुमाव जोंनि मानसिफोरखौ साग्रिद खालामदों बेखायनो आङो जोबथारनायाव गासैखौबो हामबाय होनानै बे फुंबिलि समावहाय गासैखौबो जोङो बेवहाय बिबार बावनानै आरो ममबाति सावनानै बिनि आत्मानि थाखाय जाहाथे बिनि जिउआ सोरगोआव थाङो बेखौ बुंनानै आङो बे सुंद' बिबुंथिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय अब्ला हामजायग्राफोर जों दिनै आरोबाव जोंनि उदालगुरि टाउन खाथि मन्दिरनि मानगोनां प्रेसिडेन्ट आदा महेश नार्जारिनिफ्राय जोङो मोजांथार जुबिन गार्गनि सोमोन्दै जों मोजाङै बिथाङा बेखेवना होबाय बिथांखौबो हामबायो बे समाव जोंनि गेजेराव आरोबाव दंबावो जोंनि गेजेराव गियानि गुनिफोर माखासे गोरों गोरा जेरै जोंनि गेजेराव मानगोनां सार लुक दैमारि डक्टर बिथांखौ दिनै आङो बरायनायजों लोगोसे दिनै बिथाङाबो जोंनि अनजाग्रा जाय रुंसारि जानाय जुबिन गार्गनि सोमोन्दै फंनैसो बिथाङा जोंनि गेजेराव गावनि बेसेन गोनां रावखौ जोंनो बेखेवना होगोन आरो बिथाङा जुबिन गार्गनि सोमोन्दै मा मिथिगौ बेनि सोमोन्दै जोङो बिथांनिफ्राय जों फै खोनासंनो मानगोनां बेयाव नुजाफैनो हानाय ख्रिस्ट सिबियारि नोंथांमोन दिनै जों सारा आसामनि जेसेबां सुबुं माहारिफोर दं बिसोरजों लोगोसे जों गासैबो बे उदालगुरि पारिसनि फोथायारि जानाय हिसाबै दुखु फोरमायो मानो होनबा बिथाङा सासे आसामनिनो सुबुं आरो बे आसामनिनो सुबुं हिसाबै जों बिथांनिफ्राय माबायदिहाय अबदान मोन्दों जों गासैबो मिथिगौ जों मिथिगौ बिथांनि जिबायदि मेथाइ खननायनि जिबायदि गारां बे गाराङा ओरैबायदि समायथावना गोजोनथावना आरो गासैबो मोजां मोननायनि गेजेरजों बिथांखौ जेब्लाबो बरायोमोन दिनै जोंबो बिथां रुंसारि जानायनि जों लोब्बा लानानै बेहाय ज' जानायाव जोंबो दुखु फोरमायो आरो जोंबो इसोर आफानियाव आर'ज खालामो जे बेनि जिउआ जाहाथे जेन जेब्लाबो सोरगो रायजोआव जायगा मोन्थों आरो जेब्लाबो जोंनि थाखाय सोरगो रायजोआव थांनानै बिना होथों आरो जेसेबां बिनि थांना थानाय समाव जिबायदि मोजां गाज्रिनि गेजेरजों मानसि हिसाबै थाबायदोंब्लाबो जोंनि बिनायनि गेजेरजों जाहाथे जेन बियो गासै जिबायदि इसोरनि नोजोराव मानसिनि नोजोराव माबाफोर जुदि गोजोनथावै खामानि बा रावफोर दंबा बेफोरबो जाहाथे जेन जोंनि बिनायनि गेजेरजों निमाहा मोन्थों आरो बेबायदि सोरगो रायजोआव आलो बिलो इसोरनि जायगायाव जेन थानो मोन्थों बेखौनो जों आर'ज खालामो बिथांनि मेथाइआ ओरैबायदिमोन इंलिसनि बुङो मेल'डि इज ए मेडिसिन माने मुलि लामनो सुबुंफोरा सोरनिबा मेथाइनि गेजेरजों लामनो बेरामनिफ्रायबो
मोजां जायो सोरबा सोरबाया ओरैबो जायो जे सोरनिबा रावखौ बा सोरनिबा मेथाइखौ खोनासंनानैबो माने बबेबा बेबायदिनो रुग एबा माने बेरामनिफ्राय मोजां मोननाय जायो आरो थिग बेबायदिनो लामखौनो जेसेबां जोंनि सारा बुहुमावनो सारा आसामावनो सारा भारतखौ जुदि जों नायोब्ला बिनि जेसेबां मेथाइ दङ गासैनि फारसेनिफ्रायबो धोरोमखौ लानानैफ्रायबो हारिखौ लानानैफ्रायबो बिहा अबदान दङ आरो बे हिसाबै आरो गावखौनो जेब्लाबो बे सिनायथि होयोमोन जे आं सासे सुबुं आं सासे उदां सुबुं आं रावनिबो माने धोरोमनि खौ मानिया आं गासैनिबो सासे आसाम माहारिनिबो सुबुंमोन आरो सारा हादोरनिबो सासे सुबुं हिसाबै बे लामनो गावनिफ्राय जेसेबां बे अबदान होलांनो हायो बिथाङा गावनि मेथाइनि गेजेरजों होलांबाय बिनि थाखायनो जों साबायखर जासियो आरो उननि समाव जों आसा खालामो जाहाथे जेन बिनि उदाहरनखौ लानानै जाहाथे इयुननि जि जेनेरेसन इयुननि जे लाइमोनफोर बिथांमोनाबो जाहाथे जेन मोजां मोनसे उदाहरन लानानै आवगायनो हायो जिखि खामानियानो दाजाथों मेथाइ खननायानो दाजाथों बा गुबुन खामानियानो दाजाथों गासैखौबो जाहाथे जेन बिथांनि उदाहरनखौ लानानै आवगायनो हानाय बायदि आरोबाव बे समाव जों गासै जायफ्रानो बेवहाय नुजाफैनो हाबाय बिथांमोन गासैखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनानै आरोबाव इसोर आफाखौ हामबाय होनायनि गेजेरजों जोङो बिथांनि रुंसारि जालांनाय जिउनि थाखाय जों आर'ज खालामनि बे समाव हामबायसै अनजाग्राफोर जोंनि उदालगुरि सेक्रेटारियेट पारिस आरो उदालगुरि टाउन कालट्रि मन्दलनि गेजेराव दिनै जों बे फुंबिलि मुगायाव बावैसो सिगां रुंसारि जानाय जोंनि जुबिन गार्गनि आत्मानि थाखाय जों बिबाय बेजों लोगोसे माखासे जोंनि दैदेनगिरि जाय मानगोनां सारमोना जेरै बेसेन गोनां बिबुंथिजों लोगोसे जोंनि बे आसाम हादरनि जोंनि बे बुहुमनि जोंनि बे बर'निल' नङा आसामनिल' नङा सारा बुहुमनि थाखाय जोंनि मानगोनां जाय जुबिन गार्गनि सोमोन्दै जोंखौ आवगायलांबाय थानायखाय इयुन जोलैफोरखौ आवगायलांनाय बिथांमोननि मोजां सुबुरुन्थाइनि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय बेनिखायनो बिथांमोनखौ आङो जोबनो गैयै हामबायहोयो आरो बे भिडिअनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ नायनानै जोंनि अनजाग्रा मानगोनां रुंसारि जानाय जुबिन गार्गनि आत्मानि थाखायबो नोंसोरबो बिसनो हागोन बे गेदेर बाथ्राखौ लानानै दिनै आंबो बाहायनो फोजोबबाय गोजोनथोंसै हामबायसै दे हामबाय